खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 सेप्तेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोनि साननायफोरा जाफुंनो हागौ। नोंथांनि खामानि मावनायफोर आरो जायखिजाया आनजादाव नोंथाङा दिनै जाफुंसार जानो हागौ। वृष राशि। नोंथाङा दिनै गोबां रां रुफा खहा जानो हागौ। बेफार फालांगिफोर थामहिनबा खामानिफोराव नोंथाङा दिनै गोबां खहा जानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रादायफोरा फैमाल थांनो हागौ। गोसोआव मावनो लानाय खामानिफोरा दिनै फैमाल थांनो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा गुबुननो मोजां खामानि मावना होनायनि थाखाय बरायजागोन। दिनै नोंथांखौ मान बावगोन। जायखिजाया खामानि मावनानै नोंथाङा दिनै गोसोखौ मोजां मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै गोबां खामानिफोराव सुबिदा मोननो हागौ। नोंथाङा गोसोआव साननानै लानाय खामानिफोरखौ दिनै मावफुंनो सुबिदा मोननो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ। नोंथाङा दिनै जायखिजाया गेदेर गोरोन्थि मावफ्लांनानै खैफोदाव गोग्लैनो हागौ। तुला राशि। नोंथाङा दिनै बिबान आजावनो गोनां जानो हागौ। दिनै नोंथांनि नखरनि सोरबा सासे मानसिया अरायनि थाखाय आनज्रायलांनायनि जाहोनाव बेनि बिबानखौ आजावनो गोनां जानो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांखौ दिनै मान होगोन। मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा दिनै गोबां मान मोननो हागौ। धनु राशि। मोजां मोननायनि सिगाङाव बुंनो लानाय बाथ्राखौ दिनै नोंथाङा फोरमायनो हानाय नङा। गोसोनि साननायफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो हानाय नङा। मकर राशि। दिनै नोंथांनि देहाया मोजाङैनो थानो हागौ। जायखिजाया खामानि दामानिफोरखौ नोंथाङा दिनै मोजाङै मावफुंजोबनो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै मोजां खामानि मावब्लाबो गुबुना गाज्रि मुं सुनो हागौ। गुबुना दिनै नोंथांखौ जायखिजाया खामानियाव गाज्रि मुं सुनो थाखाय खामानिफोराव गोबां हेंथा होनो हागौ। मीन राशि। नोंथांनि गोसोआ दिनै दिदोमै थागोन। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मोजां गोसोजों मावफुंजोबनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।